खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ बिटिआर गोरोबथानि रादाय बायदियै बारग' एनडिएफबिफोरनो सरकारा रिहेबिलिटेसनखौ मावफुंनो थाखाय साखाफारा जादों। बेनिनो हाबाफारि बायदियै क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बारग' एनडिएफबि बिथांमोननि राननाय फोरबोखौ 6 डिसेम्बराव खालामनाय जागोन होनना फोसावदों। बे हाबाफारिखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जुथायै 6 अक्ट'आव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव चिरां आरो क'क्राझार जिल्लानि बारग' एनडिएफबिफोरनो 4 लाख राङारि गावसुंथानि थाखाय अनसुंथाइ होगोन। लोगोसे बे एखे हाबाफारिखौ बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानिखौ गाबोन 5 डिसेम्बराव तामुलपुराव राननो थि खालामदों। सुबाइजार ब्लक कमिटि इउपिपिएलआ मावफारिया जथुम मेल खुंदों। बे मेलावनो नुजाथिदों इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि मुर्सि रोनगोरा नार्जारि, लेङाइ आफादगिरि मुर्सिमा प्रतिभा ब्रह्म, मिस बिउटि बसुमतारी, मुर्सि माधब छेत्री, मुर्सि नीलमर ब्रह्म बिथांमोनहा। रुंसारि दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखराव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि आगान। बाक्सा जिल्लानि दानसोरां नार्जारिया बावैसो सान सिगां गवायाव जानाय वाक इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप 2021आव बाहागो लाहैनानै सनानि मेडेल देरहासार जानानै न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो हरखाबै रुंसारि जायो। बेखौनो दिनै रुंसारि दानसोरां नार्जारिनि दुखुथिया नखराव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां मुर्सि दिपेन बर'आ खौरां लाहैनानै नखर आरो बाय बाहागिजों दुखुनि बाहागोदारि लाफाहैनानै नखरनो रांनि अनसुंथाइ होनांगौ होननानै सोरखारनिसिम दाबि दैखाङो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ बाजार न'नि खुन्थिया गायसनदों। दिनै एमसिएलए पबित्र कुमार बर'आ 30 नं गरेस्वर समष्टिनि गपसार पिसिडिसिनि सिमेलाबारि सप्ताहि बुधबार बाजारनि न'मा लुफुंनो खुन्थिया गायसनदों। बे हाबाफारियावनो ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। बिटिआर गोरोबथाजों लाबोफानाय स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ बाथासिफोरावनो गायसननाय जागोन, बुंदों गबिन्द बसुमतारीया। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे खुंगा 50थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै खुंनाय नैथि साननि सावरायमेलाव हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैनानै बिटिआर गोरोबथाजों लाबोफानाय नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ सनितपुरनि बाथासिफोरावनो गायसननाय जागोन होननानै बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा मानगोनां मुर्सि गबिन्द बसुमतारीया गावनि बेसेनगोनां बिबुंथियाव रोखायै बुंथियो। लोगोसे बिथाङा बिटिआरनि मसआव जायफोर फसंथानफोरनि जायगाया मख'जायाखै बेफोरनि बांसिनानो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थाखायसो होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। क'क्राझार सहरनि गौरां भेलि हटेलाव दि पिपुल्स एइडनि बानजायनायाव CME काम एवारनेस हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बेराम आजारनि सांग्रांथि लाखिनाय गोनांथार आयदाफोरखौ लाना सावरायो। हाबाफारियाव डाक्टर मलय चक्रबर्तीया बाहागो लाफैनायजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफ्राबो बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। हिर' सेनियर वुमेन्स फुटबल चेम्पियनशिप 2021आव केरालायाव खुंजानाय बादायलायनायाव मीना बसुमतारीया मोनफ्रोमबो बादायलायनायाव गल होनो हादों। मीना बसुमतारीया आसाम आइजो जोलुर दोलोनि जानानै मुं खालामनो हादों। मिजिंथिदों मीना बसुमतारीया उननि समाव भारतारि आइजो दोलोआव जायगा मोननो हागोनखौ। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर।